सोनाफोर आंनि Jobanivlog नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजे फगमारनाय महर लाना सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोजों नायलांबानो जाबाय नै जोङो बस्ता बस्ति मना मनि दुरुं दुरां माइ साफा खालामनानै माइ रोगानानै लाबोनोसै होननानै ओंखारबायमोन आरोना इनिफ्रायहाय दिनै मांद्राय एकदम रानथारासैना ओमफ्राय बुंबाय आरो बे गायग्राया मोनहा दिनैहाय माबा थला होननानैहाय गाबोन दिनै माबा थला बौ गाबोन राननोसै दिनै बेयावनो खोबनानै दोननोसै प्लास्टिकजों मोजाङै होनबाय नालाय जोङो उल्था फैफिनबाय आरोना दहाय राननो होन्दोंमोन नालाय गावसोरनो ओंखायनो जोङो ओंखारलांबायमोन आरो दा उफाय गैया नै आङो माने दिनै जोंहा टिउसनखौ हमहैनो नागिरदोंमोन नालाय आङो ओमफ्राय एकथासोआवनो थांनो नागिरदोंमोन खिन्थु टिउसनाबो हमहैला होननानै थाबायमोन माइ दै थिखांलांसै टिउसनाव थाथोंसै लास्ट टिपखौ हमनानै थांसै सानदोंमोन आरोना ओमफ्राय माथो खालामबावनो माइया रानला नालाय उल्था फैफिनबाय दा जों एसे थाब थांसै आरो टिउसनखौ मोनहैनाय नंला ओमफ्राय नै जोंनि ट्रेक्टराहाय इथा रोगागासिनो आरोना बै न'खरसे बाहागि आदामोना इथा नांगौ नालाय ओमफ्राय रोगानानै लाबोबाय थाग थिग बेनो जोंना ट्रेक्टरा दहाय ससेया दहाय मारा होदोंमोन दहाय मोनसे ब्लक्सआवहाय ओमफ्राय दा मोनसे ब्लक्सआव दालाजों रोगानायखौ नोंथांमोन देखायनो थाग थिग जाबाय आरोना फैदो था ओमफ्राय जों दा क'क्राझार थांफिननो ओंखारनोसै आरोना अब्लाबो माइया नायथारसिगोन माइखौ बेहा नुवाखै नालाय आंसो थांदोंमोन नालाय मारा होनायनि उननिफ्रायहाय ओंखायनो नायनानै फैथारसिगोन आरो जोंथ' ससेनिफ्रायनो फैफिनबाय रायज्लायनानैहाय ओमफ्राय गाबोनहाय हाजिरा हमनानैहाय खालामसिगोन आरो बावहोनाय रोगानाय अट'जों लाबोनाय अब्लाबो आंबो थाफानो मोनबा मोजां जाबायमोन आरोना माइ दैनि खामानियाथ' बिराद लिलाला जायो नालाय दा माथो खालामनो दिनै मावनो होननानै आङो जानजि खाफ्राबायमोनबो दा उफाय गैया दांनो मोननाय नंला खाफाला मोजां नङा बारा बेलाय बेहाय आदामोन माबा आदा मा फिथा हास'नांगौ बेयाव लाबोदों बाहागिसो आरोना मोजां मोनबाय ओमफ्राय ससे दंबावोमोन मा होनो हालेवग्राखौ नुवाखिसै आरोना बेखौ नेक्स्ट माइ गायनाय टाइमाव फैबा हालेवग्राखौथ' माइ गायनायावसो नुयोना अब्ला देखायनोसै आरोना ओमफ्राय नैबेयो नानियाहाय आं आगोलावबो ब्लगसआव खिथाखादों इसारानि जोंनि माजों थायो आरोना बेयावनो थाथ'यो माला थंलानि गोजासो जोंना आंना बडिगार्डफ्रा सब थंलानि गोजा नानिनि बिमानिया लाबोनाय आरोना फैबाथाय लोगो मोना इसा थानानै बिराद रेहाय आरोना एकदम इसा आगोलावहाय गैयामोन बावाखै बेबो फैनाया बारा बोसोरसेयानो जाथ'वाखै बैहा सासेया जयाया आगोल फैदों आरोना ओमफ्राय दा जों ओंखारनोसै सुनाफोर क'क्राझार फारसे फिसालाना माने गाबोनहाय टेस्ट दङ नङाबा आङो गाबोननि स्कुलखौ केन्सेल खालामगौमोन ओमफ्राय बेबायदिबो खालामजाया मानो होनबा जुन मासावनो टेस्टआ जानोसै नालाय ओंखायनो स्कुलखौ खथि खालामजाया नै गेटआबो बोरै उल्थां फाल्थां जालायखो बिदि दसे दिनै थानायाव आङो थानो हाखाया जेरैहाय फजित बिथाङा 1.5 मास 1 मास थाबाबो आङो गोजोननाय मोना थिग बिदिनो न'आव दसे दिनै थानायाव एसेबो गोजोननाय मोना गावनि न'आवलाय अराय सम थानो मोनबासो मोजां मोनो नङा होमबा एनिवे सनाफोर थांनोसै माम्बार गानला गानलि खामानिया जायासैबा आरो माथो खालामबावनो आरोना मानि हवाइट टन पाउडारखौ एसे लागायलांसै आं गुफुर जायो खोमा मालाय हवाइट टन पाउडार दंलायो नै मानावबो आंबो एसे लागायलांसै आरोना आंहा गैया माबानि आंना फिसाफोरनिसो गथ'फोरनिखौनो लागायलाबायो आङो गथ'फोरनि थाखाय जेब्लानो पाउडार बायदों अब्लानिफ्रायनो आंहा पाउडार एक्सट्रायानो गैया आरोना माबा नाइसिल पाउडार माबा पाउडार गोजा गथ'फोरनि सोलिनाय केन्डिड बिल'सन बेफोरखौनो लागायो एसे गुफुर जानानै लागायनांसिगोन आंबो गाहा दुब्लियावसो दं आरोना जों ओंखारगौमानि सफैसिगोन बियो औ जारलाथारहाय थांलाय फैलायाथाय बिराद जारला दाबथाम दाब्रै थानाय जायगाबाथाय जारला जाथारो बिदिनो देलायबो बेनो आंना ओमफ्राय बिसिनाखौबो जाथ्रा गानजोब्बाय होननाय बायदि आङो खनस्रांनानै गालांफिनो आरोना थसकखौहाय आङो माने खोबनानैहाय गालांफिनो बेबायदिनो गालांखायो ओमफ्राय आङो खोबस्लाबनो हायाबाबो बिसोरनो खोबनानै दोनखायो मामोनहा आरो बे गथ'आ थेवबाबो आंहा दा टाइम दं नालाय बांद्राय आथुर नंला ओंखायनो नैबे बे बखोन्दा जिजोंनो खोबनानै गालांसै आरो ओमफ्राय नेक्स्टआव फैबाथाय बेखौ सुनसैलाय आरो बे दहाय सुनायखौ ग्रोब बनसैलाय आरो गान्दुफोराबो बयनाबो दंखायो नालाय आङो गद्रेजआव सोनानै गालाङो गद्रेजखौ थालामारिया जेबो गैखाया आंहा ओरैनो जास्ट मारिनानैल' गालाङो आरो इसोरा जेरावखि जाया नाहरथोंहाय जोंखौहाय इसोर ओमफ्राय देलायखां माखां थब्ला थब्ला रेडि जाखाजोब्बाय नै थाइजौ ओमफ्राय माइयानो दाबो सफैला आरोना माइ नायनो थांनाया
जों देलायखांलायलायबाय आरो खम जारला ना गालांजाथावो ना माथाव जायो मानसिखौनो रायदावलांनो मोनाबा मा जानांगौ जाखो इनिफ्राय मा होनो आरो खरस जानो फैसा लाबोनायखौबो आङो होनो मोनथ'वाखै होनाय जाथ'वाखै माने ओंखायनो मैयाबो बिदिनो खुसुर खासार मा खालामखो मा माखो आखायावनो होनो मोनाखैनो थांलागानि होलांनो नागिरबाय मानसियानो गैला माने मान्थलि फैसा खरस जानो हरनाय जायो नालाय मायाबोथ' जेबो गैया जानो थाखाय ओमफ्राय फौजि बिथांनिखौनो जोङो रानखाय सिखाय जायो ओमफ्राय बिदिनो जोंना फैसाया जमा थाया आरोना जेबो नङा फौजि बिथाङा बुङो थांनानै थासान्दियाव फैसा थाखाया फैबाय थागोन जानाय लोंनायखौ जों खमि खालामनो हाया देहाखौ जों नायनांगोन इदि होनो आरोना फैसाखौ दोनथुमनानै मालाबा मानसिया दब थांबा फैसा थांफायो नामा बिदि होनना बुङो फारसेथिं सानना नायोबा बिदिबो फारसेथिं दोनथुमनो हानायाबो इम्परटेन्ट मा होननानै बुंबावनो ओमफ्राय जोङो राननानै जायो आरोना मान्थलि मानोबो हरनाय जायो ओमफ्राय जोंथ' जों नांखासिगौआनो ओमफ्राय गावहा बहुद खम खरस खालामो आंना बोराया आरोना बेबायदिनो सोलिगासिनो दं आरोना अनलायलायनानै जायाबालाय आरो माथोबाव बिमाया फिसालाया बिमाखौ नायाबा आरो सोरथो नायबावनो नङा होमबा जोंना रावबोआनो गैखाया बेनिफ्राय दा जोङो रेडि दङ जास्ट आङो माखौल' नेगासिनो दङ थफ्ला थफ्लि जाखाजोब्बाय रेडि बिसिनायाबो फुथुम फुथाम सब रेडि लिलि लाला ओंखारलायबाय हनै थफ्लाया थाइजौआ थैसिगोन बेखौ बानायजोबनांगौबा बिमादैबो लांफैनो होनदों लांफैयाबा गैया नानि नों आबैनो थानांदो दे आखि हांसै थांसै जोङो रेडि जाबाय रिक्साया थागथिनै लेंहरखादों आरो बुरिमा काकि गुस्ति खाबा जाबो ना कट जाबो गाखोग्रोनोसै जोंनि मेजिक गाखोफैग्रायाव मोनफैबाय आरो ना बांला होननायावहाय दिनैबो गारियानो ओरैबायदि खम आरोना बांद्राय गैया ओमफ्राय खालिसोमोन जों गारि नेग्रायाव आरो ओमफ्राय 10 मिनिटसो एसे खम जादों खोमा ओमफ्राय थागथि गंसे फैबाय आरोना ओमफ्राय जोंना रायजोफ्रा गाखोबायानो खालि बिदाया जाग्रा लायबायानो ओमफ्राय थाइजौ थाइला फुरा माबाजोब्बाय लड होजोब्बाय गाखोनानै थानोसै आरोना जेब्लाखि खारदोला ओमफ्राय डाइरेक्ट मोनाबाबो जेबो नङा बे सिलगारा होननायसिमहाय थांनो हायो ओमफ्राय सिलगारानिफ्रायहाय आरो एक्सट्रा मोनो आरो बेनिफ्राय माबाफोरजोंबो थांनो हायो टट'फोरजोंबो थांनो हायो ओमफ्राय हरैनिफ्राय एम्बु गारिया मोनो एभेलेबेल बांसिनानो थायो आरोना स' दा डाइरेक्ट ओमफ्राय मोजाङानो जाबाय सोलाय सोल'खौबाथाय एकदम जोंना दिगारना थफ्ला थफ्लि खौदो आगैनि मिथाया औ साथामजों आगोलनि सिटाव गेम लायबावसो आरोना बेस्रा मा होनो बिबैखौ गाखोनो थिनफाबाय थादोंमोन रिक्सायाव आइ मा आबैया सना आबैया गैला बिराद गोमोन जाबायमोन आरोना बिबैजों माथो खालामनो उफाय गैया सौहैग्रोनोसै ओमफ्राय सनाफोर सौफैबाय जोङो क'क्राझार सौफैबाय आरोना धुब्रि टु क'क्राझार ओमफ्राय मा होनो सोरबा सोरबा जोंनि गामिनि नामखौ सोंबाय थादोंमोन ना औ धुब्रि लालियापारा होननानै बुङो आरोना नायल' जाल' बर' गामि गंसेल' होननानै बुंजायो आसपासाव बर' गामि आं आरो नुफेराखै ओमफ्राय फैबाय साबजाबाय खालामफैबाय ओमफ्राय सब लाबोफादोंमोन साहा फुदुंबाय जाबाय बारा भिडिअ खालामनो एनार्जि गैलामोन नालाय जानाय लोंनायखौ एकदम गोसो होथारबाय जानाय लोंनायावसो ओरै लाफैफिनबाय आरो ओमफ्राय आङो ब्लग्सफोरखौ बोरै लानो हाखो बोरै मानो हाखो गुवारै लानो सानबाबो जालायलाङा बेबायदिनो जायो गथ'जों गथायजों गारियावबो जा दिगदार नानिया माने न'आव उन्दुखानानै फैदों नालाय ओरैबादि अयथासार लाजाया ओमफ्राय गोसोआव लादो गामिया जोंना धुब्रि लालियापारा आरोना फौजि बिथांनि गामिया ओमफ्राय आंहाथ' बिजिनियावसो सोरबा सोरबा सोङो आब' गुमैनि गामिया मा बेनो धुब्रि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय लालियापारा होननानै बुङो आरोना आउट अफ बिटिसि जोंना बिटिसि गोलैया आरोना धुब्रि डिस्ट्रिक्टसो बिटिसि गोलैया जोंना ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै दोखो मेंबाय थाबथां थिबथां जानानै उन्दुगोनसै आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय लाइक कमेन्ट हायोबा शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच